हाय फ्रेंड बिलोमा गयारि इउटुब चेनेलनिफ्राय बरायबाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय खुमब्रा हानानै लाखाबाय नै दाउजों संसै खुमब्राजों दाउ एसे साखिनोसै नै एबार ओंख्रि साखिनोसै नै जागोन जाबाय बेदर मोननानै लायो होबाय दाउजों पटलजों संदों हाब्ला एबार नायाबो मोनबाय नै बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय।